गरेसर साइन्स एकाडेमिनि थाखाय गोग्गाथावना रादाब। गरेसर साइन्स एकाडेमिनि फरायसाफोरा इन्जिनियार फसंथानफोराव मुं थिसनथाइ मोननो हादों। गावसोरनि नखराव रांखान्थिनि आंखालमोनबाबो बिसोरो मालाबाबो जेननाय लायाखैमोन। सा 8 फरायसाफोरा गुबुन गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानफोराव जायगा मोननो हादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर साइन्स एकाडेमिनि गेवलां फोथाराव सोलोंथाइ फसंथाननि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै थांनाय मंगलबार खालि मोनसे मेल खुंनाय जायो। बे मेलनि गेजेरजों इन्जिनियारिं फसंथान आरो गुबुन गोजौ सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसनथाइ मोननो हानाय गासै सा 8 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। 2018 मायथाइनि 10 जुनाव गायसनजानाय गरेसर साइन्स एकाडेमियाव फरायसाफोरनि गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ मावथांखि लानानै गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों फरायसाफोरा जाफुंसारनो हानायाव एकाडेमिनि फोरोंगिरिफोरा गोजोननाय फोरमायो। गोजौ सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसनथाइ मोननो हानाय फरायसाफोरनि गेजेराव हांमासार बसुमतारिया सिलचरनि मेकानिकेल इन्जिनियारिंनि NIT फसंथानाव मुं थिसनथाइ मोननो हादों। बेबायदिनो जोंदाव बर'आ क'क्राझारनि BB इन्जिनियारिं कलेज, करण दैमारिया नागालेण्डनि NIT, बिरसन ब्रह्मआ क'क्राझारनि CIT, दैफांसा बसुमतारिया गुवाहाटीनि आसाम इन्जिनियारिं कलेजाव, सन्दीपन बर'आ शिलंनि नेहुआव, बिप्लब बसुमतारिया क'क्राझार BB इन्जिनियारिं कलेज, रायदाव बसुमतारिया सिलचरनि आसाम इउनिभार्सिटियाव मुं थिसनथाइ मोननो हादों। जोङो साइन्स एकाडेमिनि जिबिनिफ्राय जोङो रायजोफोरनो दिनै मिथिहोनो सानदोंदि दिनैनि सानाव जोङो गोजोननाय मोन्दों। मानोना जोङो बे फरायसालिनिफ्राय ओंखारलांनाय सा 8 गथ'फोरखौ जोङो बरायनो मोन्दों दिनै। मानोना बिथांमोना मोजां इनस्टिटिउसनाव फरायनो मोनबाय। दिनै बे फरायसालियावनो बिसोर फरायफैदोंमोन। गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों बिसोर मोजां रिजाल्ट खालामलांदोंमोन। बेनिफ्राय गावसोरनि नखराव रांखान्थिनि आंखालमोनबाबो बिसोरो मालाबाबो जेननाय लायाखैमोन। जोंजों लोगोसे क'पारेट खालामनानै जों बिसोरखौ एडभाइस होनायखौ बिसोर मोजाङै लानानै गावनि लेखा फरायाव बिसोरो सानफ्रोमबो नाजाथाबदोंमोन। स' बेनि रिजाल्टखौ बिसोर मोननो हादों। दा जोङो जों गरेसर साइन्स एकाडेमिनि जिबिनि फारसेनिफ्राय जों रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानोदि बे ओनसोलावबो गंसे साइन्स कलेज मोजां दङ, जायनि गेजेरजों जोङो मोजां सोलोंथाइ बा मोजां जोङो गुनगत शिक्षाखौ जोङो होनो हायो। बेखौ जोङो बिनिफ्राय बुंहरनो हायो। बा गरेसर साइन्स एकाडेमिनि जिबिनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो सानोदि रायजोफोरखौ जे बे ओनसोलावबो गंसे मोजां मोनसे प्राइभेट साइन्सनि थाखाय मोजां मोनसे इनस्टिटिउसन दङ होननानै जों दिनै फोरमान खालामनो हाबाय। दा रायजोफोरा बेखौ मोजाङै गावसोरनि कलेज हिसाबै बजबना लानो थाखाय जोङो खावलायहरो। बे गभार्निं बडिनिफ्राय जों बेखौनो दिनै बुंहरबाय। आं दा NIT सिलचराव मेकानिकेल ब्रान्चआव फरायगासिनो दं। माने बेनि गुबै जाहोना जादों आंनि गोब्राब नाजानाय। मानो होनब्ला आं फिसानिफ्रायनो माने उन्दैनिफ्रायनो बेयाव माने मोनसे इन्जिनियारिं डिपार्टमेन्टाव थांनो गोसो दंमोन। ओमफ्राय आं माने गाव 12नि गारनाय फरायबाय थानाय समावनो माने आङो खायसे लाइब्रेरिनिफ्राय बिजाब लानानै आं एसे फरायदोंमोन। आंना थांखिया माने खालि इन्जिनियारिंमोन, नाथाय इनस्टिटिउटा माने एसे गोजौ थाखोनिमोन। नाथाय खायसे बिथिंनि थाखाय आङो बे NITआव थानो गोनां जाबाय। बेनो आंनि बे जाफुंहांनायाव आंनि टिचार्सआ जोबोर हेल्प खालामदोंमोन। माने खायसे कनसेप्टफोरखौ आंखौ जोबोर मोजाङै फोरोंदोंमोन। बेखिनियानो आरो आंनि NITआव मोननायनि गुबै माने कचिं लायालासिनो मोननायनि गुबै जाहोना। बे गरेसर साइन्स एकाडेमिनिफ्राय इडुकेसनखौ बोरै मोननो हादों बिदि बुङोब्ला गरेसर साइन्स एकाडेमिनिफ्राय जाय स्टुडेन्टआ फरायो बिनिफ्राय गोबां हेल्पफुल मोननो हायो। माने जा टिचारफोरा माने सासे स्टुडेन्टनो जिमान हेल्पफुल नांगौ, ओमफ्राय जेनेबा जेसेबां हेल्प खालामनो हायो बिथांमोना गोब्राब नाजानानैब्लाबो नारा गोबां सम होनानैब्लाबो बिथांमोना सासे स्टुडेन्टखौ गावनि थांखिसिम सहैनो हानायालागै हेल्प खालामनो हायो। बिथिंनिफ्राय टिचारफोराबो एभेलेबेल साइन्स एकाडेमियाव। ओमफ्राय गोबां आउट नलेजबो फोरोंनाय जायो। थेंक इउ सार। सिलेबासनि अनगायै माने सारमुआ बिराद आउट नलेजफोरखौ जोंनो क्लासनि गेजेरजोंनो फोरमायलांबाय थायो। ओमफ्राय जिखिनि नांगौ आं बेखौ बाहेरा बिजाबनिफ्राय बांला फरायोमोन। ओमफ्राय न'आव थांबाबो सार आं हस्टेलाव थायोमोन। ओमफ्राय न'आव थांबाबो आं इउटुबफोरनिफ्राय जिखिनि नांगौ फरायनायनि सोमोन्दै बेफोरखौ बाहाय बांला नायोमोन। ओमफ्राय एग्जामनि सोमोन्दैबो आं दा जेब्ला मेइन्सआव पास जादों बेखौ
माने माबोरै फरायबा बांसिन गोरलैयै बेखौ क्रेक खालामनो हागोन ओमफ्राय बेफोरखौ बाहाय मावना नायोमोन बे कलेजाव माने सारमोनहा जोबोद फ्रेन्डलि टाइप नों बेखौ सारमोनहा फ्रेन्डलि बायसा फोरोङो नोंखौ एकदम बेसिकफोरखौ मोजां क्लियार खालामो आरो मोजां फोरोङो ओमफ्राय जाय मानसिफोरा माने 9, 10फोराव इमान मोजां हमना ला फरायबोदिया हमना ला आरो गोरोङाथ' गोरोंखा ओमफ्राय इसोरो माने इयाव बेसिकफोरखौबो क्लियार खालामजोबनो हायोलै जुदि 9, 10फोराव सोरबा बेसिकखौ क्लियार थायाबा टिचारफोरनिफ्राय माने क्लासाव नट्स होनाय बहुत हेल्प मोन्दोंमोन माने फरायनायाव बाहाय न'आवबो थांनानै बाहाय हेल्प खालामदोंमोन सारफोरा आङो रोङाबाबो सारफोरखौ ओरैनो कल खालामना सोंबाथाय सारफोरा बाहाय थांनानै माने हेल्प खालामो बहुत नोंथांमोनखौ मा न'आव थांनाबो फोरोंहैयो न'आव थांना फोरोंहैयोमोन सारमोना हायाबाथाय माने आरोना सोंबाथाय स्कुलावथ' बेलेग स्कुलाव बेलेग आरो जोंनिया आरो बाहाय माबा माने टिउसन गोदैखौनो खालामो आरोना बुजायनानै आरो लास्ट क्लास जोबखांनानैबो जोंखौ सारमोना बाहाय बुजायोमोन बुजियोमोन बेखौ साइन्स एकाडेमियाव फरायनानै आङो जोबोद मोजांखौनो मोन्दोंमोन आरो दा थांनानै बहुत गोसो माने साइन्स एकाडेमियाव जेरै माबादोंमोन बेखौ माने दा इउनिभारसिटियाव जेनेबा मोनगोन ना मोनाबा बेखौसो बाहाय माबा दिनै जोङो नैबे समाव जे आउटगयिं स्टुडेन्ट बिसोरखौ जोङो फेलिसिटेसन आरो माने बे जायफोरा माने इन्जिनियारिं इन्सटिटिउट बा बायदिसिना प्रिमियार इन्सटिटिउटआव एडमिसन मोनबाय बिसोरखौ जों दिनै बरायनाय हाबाफारि लादों दा जोङो नैबे गरेस्वर साइन्स एकाडेमिखौ बिराद खम फैसानि गेजेरजों जोङो खम केपिटेलजोंहाय 2018 10 जुनाव जों इस्टाब्लिश खालामदोंमोन जोंनि मेन पारपसानो जाबाय मा जे अल राउन्ड डेभेलपमेन्ट बा क्वालिटि एजुकेसन होनाय बे साइन्स स्ट्रिमाव जामाने नैबे जोंनि ओनसोलाव जोङो क्वालिटि एजुकेसन होनो थाखाय ओंखारबोदों आरो जोङो बिराद मिनिमाम फिसाव जों क्वालिटि एजुकेसन होनो ट्राय खालामगासिनो दङ बे हिसाबै माने जोङो जोंनि रिजाल्टफोरखौ जों मोननो हादों दा हमना ला देग्लाय थांनाय बेट्सनि सेकेन्ड बेट्सआ इन्जिनियारिं इन्सटिटिउटआव 8 जन स्टुडेन्टआ एडमिसन मोननो हादों जेरैबायदि NIT सिलचराव मेकानिकेल इन्जिनियारिं हांमासारा मोन्दों कर'ना मोन्दों NIT नागालेण्डआव बेबायदिनो ओमफ्राय AIC आव मोन्दों गोबां स्टुडेन्ट बिदिनो मोन्दों जायफोरा माने गोबां माने रुरेल बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बे स्टुडेन्टफोरा दिनै मोजां इन्सटिटिउटआव एडमिसन मोननो हादों बेखायनो जों माने गोजोननाय मोन्दों दिनै नैबे समाव जे जोङो साइन्स एकाडेमिखौ जे इस्टाब्लिश खालामबाय जोंनि माने पारपसखौ जोङो इसे फुलफिल जानाय बायदि जोङो फिल खालामदों आरो नैबे समाव ओंखायनो जोङो गासैखौबो जायफोरा जोंखौ थारमाने क'अपारेट खालामगासिनो दङ रायजो राजाफोरा बा समाज सिबियारिफोरा जों बिसोर गासैखौबो दिनैनि समाव जों साबायखर होनो सानो आरो फैबाय थानाय दिनफोराव जों बिनिख्रुइ आरो मोजां माने क्वालिटि एजुकेसन होनो ट्राय खालामगोन जों अल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय स्टुडेन्टफोरखौ खालामनो थाखाय जों ट्राय खालामगासिनो दङ जोङो माने सिलेबासनिल' नङा जोङो थारमाने बायदिसिना केरियार एवारनेस मरेल एजुकेसन बायदिसिना माने बायदि बिथिङाव सासे स्टुडेन्टआ माने लाइफनि डे टु डे लाइफआव मा प्रब्लेम फेस खालामनो हायो बेफोरनि सायावबो जों गेजेर गेजेर डिसकास खालामो आरो गेजेर गेजेर जोङो रिसर्स पार्सन लाना फैनानै बिसोरनि माने जि टारगेट बेफोरखौ माबायदि फुलफिल खालामनो हायो बेयाव मा अबस्टेकल्स थानो हायो जों गासैखौबो थारमाने गेजेर गेजेर डिसकास खालामबाय थायो स' देट बिसोरो माने बावगारना थाङा गावनि टारगेटखौ बेनि थाखायनो जोङो दिनै नैबे समाव बेसेबां रिजाल्टखौ मोननो हादों जों होननानै फोथायो आङो नैबे समाव जायफोरा इयुनाव साइन्स फरायगोन होननानै आसा खालामदों बिसोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो जिबिनिफ्राय गभर्निं बडिनिफ्राय जों वेलकाम खालामगोन जोङो मानोना जोङो खम फिसाव आरो जोङो नैबे रुरेल एरियायाव गथ'फोरखौहाय जोङो बिराद मोनसे क्वालिटि एजुकेसन होनो थाखाय जों जेसेबां हायो एसेबां ट्राय खालामगासिनो दङ जेन खायफा स्टुडेन्टआ जों ओरैबायदिबो नुनो मोन्दों जे बाहेरायाव फरायनो थाङो ओमफ्राय बहुत प्रब्लेम थायो बाहेरायाव जेनेबा मेट्र' सिटिफ्राव गोबां प्रब्लेम थायो खायफा एडजास्ट जानो हाया खायफाया गाज्रि संगनि गेजेराव गोग्लैयो बेफोरनि थाखाय थारमाने खायफा पेरेन्टसफोरा खायफा गार्जेना गोबां लाफिनो बेवहायनो जों थेवबो जों गासैखौबो लाखिनानै मोजाङै मोजां जोङो सोलोंथाइ होनानै जेन इसोरो इयुन फिउचाराव गावनि लाइफखौ दैदेनलांनो हायो बेनि थाखाय जोङो सार्भिस होदो आरो बे एजुकेसन होगासिनो दङ ओंखायनो गासैबो फरायसुलि बिथांमोनखौ आङो जायफोरा साइन्स स्ट्रिमाव इन्ट्रेस्ट बिसोरखौ साइन्स एकाडेमि गरेस्वर साइन्स एकाडेमियाव एडमिसन लानो थाखाय आं गुरै खावलायो